BTC बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दाननि गेजेराव जागोन होननानै CM बिथाङा फोसावबाय। दा बेबायदिनो नोंथांखौ थाद'नाय गैयि नोंथांनि बियाबनि सिङाव मेल मिटिं खालामबाय थानाय नुनो मोनदों। दिनै बे टिभिनि ओनसोलाव खालामबाय मा फोरमायगोन बेनि सायाव? गिबि बरायग्रोबाय। इलेक्सनखौ जोङो जेरैबायदि आसा खालामदोंमोन जे एप्रिल दाननि गेजेरावनो BTCनि इलेक्सनखौ जों जागोन होनना आसा खालामदोंमोन। बे मथेयैनो जोङो केम्पेइनखौ खालामबोबाय थादों। दा मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टारा दाख्लि थांनाय जे क'क्राझाराव एसेम्बलि जानाय समाव बिथाङा बुंलांदों दि सेप्तेम्बर दानाव बा दुर्गा फुजानि गिबि सप्ता बा सिगां इलेक्सनखौ खुंनाय जागोन होननानै दा वेलकाम खालामदों। गिबि सेप्तेम्बराव इलेक्सन जायोबाबो जों वेलकाम खालामदों। जोङो दतमा समस्ति हिसाबै थांनाय गोबाव समनिफ्राय जे BPF राजनिथि दोलो जन्म जानायनिफ्रायनो जों BPF राजनिथि दोलो हिसाबै दतमायाव बिराद मजबुतैनो दं। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे BPFनि जे भबिष्यत जे BPFनि जे निथि जे आदर्श बेखौ जों गोथाङैनो हदाय जों लाखिगोन। आरो जोंहा बिसास दं बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठिया BPF राजनिथि दोलोखौ थांनाय समनिफ्रायनो जेरैबायदि मोजां मोनबोदों बे मोजां मोननायनि जे दाहार बे निस्सय फैगौ जे सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सन बेवहायबो थागोन होननानै जोंहा दृढ़ बिसास। नैबे दतमा बियाबा BPFनि दखलावनो दंखायो। दा जों नुनो मोनबाय थादों समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे BPFनि मावफारियाफोरा UPPL हानजायाव हाबनायखौ नुनो मोनबाय थादों। दा बे बेलायाव खहा जागोन नामा BPFआ? BPF राजनिथि दोलो हिसाबै जोंहा बे दतमा समस्तियाव खुनु गुबुन राजनिथि दोलोआ बेवहाय जोंखौ जेबो खालामनो हाया। जोंहा बिसास दं। किसुमान मानसिया BPF राजनिथि दोलोखौ गारनानै कयेकजना थांदों आरो बेनो अखानायै फैफिनदों। बे इलेक्सननि सिगां बा इलेक्सननि दोहौआव हयथ' बिदि थांलाय फैलाया जाबाय थागोन। जोंबो जोंनि दोलोआव जों गुबुन राजनिथि दोलोनि मानसिफ्रा जोंजों हाबफैगासिनो दङ। जों बे हाबनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जों लांथ'वाखै। मानो होनोबा बिथांमोननि आखायाव सरकार दं। बिथांमोना सरकार थानायलाय जोंनि दोलोआव हाबफैनाय बिथांमोना बायदिसिना प्रल'भन होनानै लांफिननायनि थाखाय जोङो बे मोखां बिजाबाव जोङो फोसावाखै। जोंजोंबो गुबुन राजनिथि दोलोनि मानसिया हाबफैनानै दं आरो बेखौ जोङो समायाव जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो बे मोखां बिजाबनि गेजेरजों फोसावगोन।